Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय ओइ आइथिङा जोङो नै बोराय बुरै फुजायाव फैदों दिनैहाय नोंथांमोननो एसे देखायलांनोसै बोरायजों आङो फुजायाव फैदों आरो आथिं मिजौदों आंखौ जानो र' गोलैनो नागिरो गाबोनसो मानसि जागोन दे नोंथांमोननो एसे देखायनोसै थुदो ओमफ्राय एक्सप'खौ खुलुमहैग्रोनोसै हा मन्दिर खुलुमनोसो फैदों दा माथो मा माखो दिनै मानसिफ्रा खमथार दिनै फार्स्ट नालाय खमथार एक्सप' दङ दिनै जि खम गाबोनसो जागोन जा मोजां पानिपुरि जानांगौ दाहाय दिनै मानसिफ्रा बारा गैया फार्स्ट नालाय गाबोनसो जाबाय खमथार दिनै मानसि नै बहाय दख'ना फानलायलायदों जों दा मुर्ति खुलुमनो फैबाय लोगोफोर मोनसे सिंगोलखौ नै fidi fidi say that I think some is suffering it थाइसेयानो गैया मोनला माथो बे थोआ आरो माने माखौबो गैया होनबालाय दा खुलुमनोसै लोगोफोरनो
नागिरबाय जों लोगोफोर रिक्सायाथ' किमान 20 टाका एलाय मुग दालफोर दंना 20 टाका 20 टाका बान्दासुन बायदि दुन्दियाखौबो बे दुन्दियाखौबो 너무 고토 자스는데 प्लेट हिसाब ना की प्लेट हिसाब हाँ प्लेट हिसाब ना की हिसाब 10 টাকার 5 পিস 10 টাকার 5 পিস 10 টাকা 10 টাকা হ্যাঁ Jangan beda ya, Bu. 잠깐만. 너 장난 봐. 뭐 하? 왜지? 너 가다. 타고 랑 봐. 당신 타고 랑. 야, 눈 봐. 내가 뭐 많이 하네. 아이, 에? 어디야? 아살라 나이를 정 아살. 하? 많이 못 타이는 거. 오감평 무비야 그죠? Ano? Pima asat. Itu mewah. Mewah sasa. Bambu. Itu lasun. Lasun gelas kan. Neng la ang sayam pek. Saya. Ang gu kui kusar mun. Mai kulan sama. Pan gelang. Am asar na itu? Itu lebu. Lebu sang paili. Am asar kuntu. Itu duta kan. Sokiman. 100 টাকা পনে 그정 날릴라 배추 타고. 지금 비싸 650. Gimana? Gimana? Fix rate kemana isirnya? Bisbang. 100. Ada yang lain baju. Langsung lah yang dalam. Nih, saya kamu jangan dong. Nih, kamu jangan dong. Langsung lagi. Ini yang last apa be 100. Nang kagunan ya kan. Bisbar kau selalu ya bang. Mana namanya? Nunggu apa sih ini? Dim pitang pada lu kok. Lalu Ama siapa? di jalan ini. Apa ini? Kau nak betul? Wile ma roll nama. Igrol nama lagi. Dosa. Itu dilam. Aduh. Dami lagi dami bapak.
ठीक आहे चालेल हं. आं गाखो जायोबा गाखोगौ आं